बहा जारायलै फरमला बहा जाराय खामफ्राय बहा जाराय जेंनायाथ' जेंनाखौ हानद्रेद पारसेन्ट समस्थिखौ नागिरबाबो दाबो बहा जारायलालै जारायबो बहा जारायो फरमला बहा खामफ्राया बहा जारायफैदों एकदम थैल'यै फैखानांगौ बबाव थाखोमा बबाव अर सुबाय थादों बिसोरलाय बे सल्ल' खाम्फानि बे अर सुनाया नैबे दा जाबाय थानाया रावबो नङा सल्ल' खाम्फानिथार माने जोंनि गेजेराव गुरुंजों लाबोबावनो नागिरदों नोंसोर सानैयानोथ' आंखौ आबसुजों मिलायहैया सोर आंनो बुंदों आंखौ मिलायहैया सल्ल' खाम्फायानो आबसुजों मिलायहैया बहा थाखोमाहैखो आरो जायगा जाम्बा बबाव थानानै मा थाफालाबायदों एक्सपिरियेन्सनिफ्राय एक्सपेरियेन्स जाहोखाबाय माबायदि एक्सपिरियेन्स नाम लालाबायदों बेफोर नोंथाङा बे जायगाया एक्सपिरियेन्सनिफ्राय एक्सपेरियेन्स जाबायसै रिजेक्ट मारसै बेयाव इउपिपिआव हाबना थाहैखाबाय बे एक्सपिरियेन्सनि सियारबो नङा माखौ सायाव लाफालायनाय खोथा बुंलाबायदों बेयावनो दा लाखाथार बे गाज्रि जिनिसखौ दा लाफा